अबेनि नानि नों हा टेनसनाव दंना अबेनि सुना खोन्थादे नानि जेबो नङा आंना गामि गैया औ गामिया हा आं गामियाव थांलाय फैलाय गुलुलु अ दे मेथाइ जानो ला नानि मेथाइ जानो ला नै लोगोफोर जोंनि क'क्राझार फाग्लाबाबायाव सासे सिख्ला बर' गथ' आन्दायनानै दंफैयो सानब्रै जाबायनो दायो नोंथांमोना जुदि सिनायोब्ला अननानै खोन्थाहर नानि एसे नायहरलाय अबेनि होनदों नानि मोनथिया गामिखौ दे सानैजों फटक लानि एसे दे नानि एसे हो मा जादों नानि सना प्लिज ना एसे अननानै दे नानि सना मानो गोसो गैया जानांगौ नानि अबेनि अननानै खोन्थाना प्लिज सानबेसे जाखो नानि दे थाबायनो नाङा दलद था अननानै जोंबो बर'जों बर' हेल्प होलायो ना नङा होमबा नों रायलायाबा ओमफ्राय नों बेबायदि खालाबाय थानानै मा डिस्ट्रिक्ट नानि नोङो हा क'क्राझाराव अ भारा थायो अ हाबा जाबायमोन ना अ हौवाया अबेनिमोन नानि हा हा गुवाहाटिनि अ हौवाया दा ओमफ्राय नोंजों गैलाना क'क्राझारावनो थाखायोनो दा गुवाहाटियाव दोनलांनांगौबा दोनलांगोन ना जोंथ' थांनो रोंखायोना नों दावराव जायाखैब्ला नोंखौ बाहाय दोननाय नंलाथ' पुलिसफोर लांफैसिगोन नोंखौ बाहाय दोनलानोथ' बे पुलिसफोरा लांफैसिगोनथ' अननानै लोगोफोर सोरबा सिनायदोंब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय सोर गावनि माबाखौनो थंखौनो खोन्थाया मा मुं नानि नोंना फुंबिलि ब्रह्मनो फुंबिलि ब्रह्म अ मोनाबिलि ब्रह्म नंगौना नङा बेबा लाजिनाङा जारौ जों बर'फ्रा गावजों गाव जेनेबा हेल्प होलायनो लुबैयोना माबा जादोंबा माबागोनना गुवाहाटियावबाबो जों दोनलांनो हायो औ बेबायदि थालाबायनानै नों बुथार जालाबायबा औ मा टेनसन जादों बांद्राय टेनसन लानाङा नानि नों सिखा गथ'ना फट' खेबजाया लोगोफोर भिडिअ' खालामजाया मा टेनसन जादों गावसो मिथिगौ बुजायबाबो हाया थांफा फैफासो भिडिअ' खालामदां अननानै खोन्थाहरलाय सोरबा जुदि मालाबा बहाबा लामा सामा नुदोंबा हेल्प खालाम लोगोफोर जोङो फैसा जासिदोंमोन मेथाइ जानो जाया फाग्ला बाबा मन्दिराव दं लोगोफोर जों हाबा फैदोंमोन नालाय नै बेयावहाय लोगो मोननानै आङो जों गावजों गाव बर'जों बर' हेल्प खालामलायनांगौ होननानै एसे माबादों आरोना लोगोफोर सोंदोंमोन बिनि थंखौ खोन्थाया मा जायगानि सोरबाफोर सिनायब्ला अननानै